खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 19 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल केम्प डे महरै फालिनाय जायो। नेशनेल केम्प डेखौ 19 नभेम्बराव फालिनाय जायो। नेशनेल केम्प डेखौ सुबुंफोरखौ केम्प खालामनो एबा बबेबा गोजान जायगाफ्राव दावबायहैनायाव केम्प बानायनायनि बिथांखि बानायनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय फालिनाय जायो। बे साना बायजोआव रंजानाय, गोदान लोगोफोर बानायनाय आरो गोसोखांथि सान। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल मेन्स डे, नेशनेल वर्किं डटार्स डे आरो नेशनेल केन्टुके डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।